बे जाम्बानि फावा मा खालामनाय जादोंलै बेयावलाय? ओइ मिजिं डाइरेक्टर मा खालामदों बेयावलाय? मा खांख्राइ खन'दों नामा बेयावलाय? मालानिफ्राय ना हमनानै जाग्रानि फिसा जाखोब्रा नोंलाय मिजिं डाइरेक्टर? बे मालाय लिंसारासो हमनो गोरोंथारदां। खामानि गैया सानैबो नाखौनो हमनो रोङा। आं नङाबा नाखौनो मोनलासोमोन। आंसो मोनजोबनाय नायानो। हमनोनो रोंखाया सानैबो। आं हमना होनायखायसो मोनदों आरो आंखौनो हमनो रोङासो होनबावदोंमोन। बे नाया आं हमनाय गोजासो। बे नास्रायखौलाय सोर हमदों? आंसो हमदोंमोन। ओइ आदा अनिल, नोंना दाख्लि हिनजावा खारनाया फैफिनदोंना फैफिनाखैब्रा? माथो नुथाराखैलै। होद जाम्बा, नोंनोलाय सोर खोन्थादों खाराखै? मालाय न'आवसो थांदों गोदान बोसोर जानो होननानै, बेखौनो खारदों होननानै सानबाय नोङो? ओइ अनिल आदा, फै खांख्राइ खन'नोबा नोंनोबो हरगोन, ना हमनो फै। ओइ बिदि नाखौ जाया आङो, दैमानि नाखौ जाया। आङो फुख्रिनि नाखौसो जायो। साला बे बेलाव बारियाव हमा माथो आङो नाखौ। ओइ लिना, नोंबो बेलाव बाजागोन, मोजाङै नाय। होद मा जानला मानला बुंबाय थायोलै नोंलाय गिनायफ्राव। जेखाइजों जोख्लोबजागोन आंजों मिन्थिखा। मा गोदाव सोराव बुंबाय थाखोब्रा आदा अनिल नोंलाय? दाख्लि बिजनि रामफल बिलाव हिनजावफोरजों गामसा गलायजासे होसो जानाया बावबाय नोङो? बेनिफ्राय एसे एदावना लाफैबावदों नोङो? ओइ सुवा, थांदोलै थांदो। एकदम डिस्टार्ब होबाय थाखो नोंलाय जों ना हमनायावलाय। ना हमनाय नायनो फैदों ना गन्थं गोलावसो नागिरनो फैदों नोंलाय? हा? बेयावसो डाइलग होफैबाय थानो। ओइ साला सुवाद मिजिं डाइरेक्टर, गावनिखौ बावबाय। दाख्लि दांखोलोदो मोनाव गामसा थाबोनायखौनो माथो गानगासिनोलै नोंलाय? साला असयआ गावसो। ओइ आदा अनिल, मा बुजिया सोमजिया नांलायबाय थाखो नोंसोरलाय? बे गोदान बोसोराव बिदि नांलायनो हामानो आदामोन। जाबाय।